नेगेटिभ खोथाया हाबबाय थायोब्ला बे न'खरनि बा बै मानसिनि सायाव एसेबाबो बोराबनाय फैगोन। हेल' खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअ'आव माबाफोर बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होनानै। दा दिनैनि इन्डियानि ससियेल मिडिया एबा निउस चेनेलाव ओरैबायदि गरम निउस सोलिगासिनो दं। जायखि निउस चेनेलखौ खुलिया मानो नों बेनिनो निउस खोनागोन आरो। आं दा बेहाय बुंनो सानदों, पाकिस्ताननिफ्राय फैनाय सीमा हायदार होननाय हिन्जावा भारताव 7 गथ'खौ लानानै फैदों, गावनि फिसायखौ गारनानै। बिना डिभर्स लायाजासे, तालाक लायाजासे माने बियो भारताव फैदों। दा बिसोरो भारतनि बे हौवाखौ, सेंग्राखौ माने लोगो मोनदोंमोन पाबजि गेम गेलेनानै। पाबजि गेलेयैनो अनलाइनाव रायलायैनो बिसोर मोजां मोनलायनाय जादों। दा बेनि थाखायनो बियो गावनि असे फिसायखौ गारनानै जोंनि इन्डियाआव फैबाय आरो। दा पाबजिखौ ओंखायनो गेलेयो सानबाय आं। दा जोंनि बर'नि सेंग्राफ्राबो गोबां सिख्लाफ्राबो पाबजि गेलेयो। दा बिसोरजोंनो बिदि बेनिफिटनि थाखायनो गेलेयो नामा होननानै सानबाय आङो। दा बै पाकिस्ताननि हिन्जावनि बे भिडिअ'आव आं बांद्राय रायलायनाय नङा, मानोना बेनि सिगांनो जोंनि बर'नि गोबां हिन्जावफोरा जोंनि बर' हौवाफोरखौ गारनानै खारनाय मेरला जोंनि माबायाव मास मोनसे, मोननै, मोनथामफोरनि गेजेरावनो बेबायदि ससियेल मिडियाआव भाइरेल जाबाय थायो। दा दिनै एक्जाक्टलि आं बै पाकिस्ताननि हिन्जावनि काहानिखौ माने खोनानानै आरो जोंनि माखासे समाजाव जायबो हिन्जावफोरा खारदों बिसोरनि एक्जेक्टलि न'खरफोरखौ आं मोनथियाबाबो एसे कम्पेरिजन हिसाबै आं बेहाय सावरायनो थांदों। दा नोंथांमोना जाबादा जायखिजाया बे आंनि अपिनियनजों आं रायलायनायाव माने बेयाव बुंनो सानदों, बेखौ गाज्रि मोननो नाङा। ओमफ्राय मोजां मोनोब्ला जुदि भिडिअ'खौ शेयार खालामगोन होननानैबो आं आसा खालामबाय नोंथांमोनखौ। दा जाय पाकिस्तानी हिन्जावा जोंनि इन्डियाआव फैदों, बे भारतनि सासे सेंग्राखौ हाबा लानो होननानै, दा बे हिन्जावनि न'खराव माने फिसायजों बिसिनि रिश्ताया मोजां नङामोन होननानै बुंदों। आरो न'खरनि फाइनान्सियेल जाय माबा स्टेटास माने बियो फैसा थाखानि न'खराव खामायनाय जानाय थानाय बेफोर मोजां नङामोन होननानै बुंदों। ओमफ्राय बिसि फिसाय बुलायोमोन दावराव, आरो बिसिखौ गारनानै गुबुन हादराव साउदी आरबिया कान्ट्रियावसो खामानि मावनो थाङोमोन। दा ओंखायनो बिसिनि रिश्ताया बांद्राय मोजां नङामोन आरो। दा बिनि खोथाखौ बाद होदो। दा जोंनि बर'नि माखासे हिन्जावफोरा मानि थाखाय गावनि फिसायखौ गारदों? दा गारनायनि मेइन रिजनाव आंनि अपिनियनाव आं बुंनो थाङोबा बे 80% माने बर' जाय हौवाफोर बैनि थाखायनो गारदों होननानै आं सानो। बे एक्जाक्टलि नंगौना नङा, दा नोंसोरनो जायफोरनि जायगायाव बेबायदि जाथाया जाबाय थादों, नोंसोर बेयाव मोनथिनो हागोन थारमाने। दा जायनि न'खराव माने दावराव दावसि जाबाय थायो, बिसि फिसायजों रायलायनाय, फिसाफोरजों रायलायनाय, बिहाव बिखुनजोजों रायलायनाय, बिसिनि थानाय, गाननाय जोमनाय गासिबो जाय संसाराव दङ बियो मिलायाबानो हौवा हिन्जावनि अनलायनायावबो एसे फारागथिखौ नुनो मोनो। बेजों लोगोसे आजिखालि ससियेल मिडियायाव जाबायदि जों गुबुन न'खरनि जाय हाइ लेभेल थानाय, जानाय, गाननाय, बेरायनाय, नांगौ बायदि जाय सहलियत बिसिनाव मोननो हायो, बेफोरखौ नुनानैबो माखासे हिन्जावफोरनि गोसोआव साननाय थायोखि काश आंबो बैफोरबायदि न'खराव माने जोनोम मोननायमोनब्ला, एबा हाबानि उनाव बेबायदि फिसाय मोननायमोनब्ला, हाबा जाखांनानै बिदि आफसुस जानायखौ नुनो मोनो आरोना। दा बेनि थाखायनो जाय न'खराव ओरैनोबाबो गैखाया, बे हौवाया माने बिसिजों दावराव दावसि जाबाय थायोब्ला, बेनो नांगौखिनिखौ होनो हायाब्ला माने सम सम गोसोआव दुखु मोनखांनानै माने बेबायदि माने गाज्रि हाबाखौ मावनोबा हौवानिफ्राय गोजानाव थानो लुबैयो। दा बेयाव मेइन दायथ'आ हौवानानो जायो। नों न'खराव गैयाब्लाबो माने खमसे खम रायलायनाय, ओमफ्राय बेनि नांनाय जाय लुबैनाय बे लुबैदों बेखौ हायाब्लाबो एसे एनै बेनि नांनायखौ सुफुंनो नाजानांगौ। आरो न'खरनि जाय मानसिफोर दायथ' गोनां, बिमा बिफाखौनो होन, जायखिया बेनिफ्राय देरसिन मानसियानो होन, माने मानसिखौ दानि जुगाव नों मोनथिखागौ,
हिनजावफ्राबो गोबां खामानिखौनो मावनो रोङा होननानै। मानो होनोबा गोदोनि समाव जोंनि बर' सिख्लाफोरा माने हिनजावफोरा गासैबो मावनाय दांनायाव आखा फाखा जायोमोन। बै समाव फरायनायखौ एथ'बां इम्परटेन्ट होआमोन। इम्परटेन्ट होयोब्लाबो खायसे मानसियाल' एफर्ड खालामनो हायोमोन, ओमफ्राय खायसेया हायामोन। दा दिनैनि समाव ओरैबायदि उल्था जाबाय, दा खालि फरायनायखौल' नांगौ जायो। दा फरायनाय समाव जोंनि बिमा बिफायाबो माने जों दा बिसोरखौ फरायनायावल' इम्परटेन्ट होजानो लुबैयो। दिनै नों नाय, गोदोनि समाव जोंनि माने स्कुलाव थांनाय समाव बिमा बिफाया गाव गावनि गथ'फोरखौ दोननो हायामोन। दा दिनै 3 बोसोर थाबायनो एबा रायज्लायजोबनो रोङैनि सिगांनो गथ'फोरखौ स्कुलाव थाङो। दा उन्दैनिफ्रायनो बेबायदि खख' देरबोनायजों जोंनि बर'नि माखासे सिख्लाफ्रा बा हाबा जाखांनायनि उनाव बे हिनजावफ्रा माने बे खामानिखौ एथ'ग्राब मावजोबनो हाया। दा बेयाव बिहाव बिखुनजोबाबो फिसायबाबो माने बेखौ बांद्राय गाज्रि रावजों बा बेखौ सुखुयै बायदि बेबहारफोरखौ खालामनो नाङा। दा बेफोरखौ मोजाङै फोरोंनानै बिसोरखौ लामा दिन्थिलांब्लासो नोंखौ अनगोन आरो न'खराव मोनसे इउनिटिया फैगोन। दा बेनिखायनो बयबो आं जाय गोदो समनिफ्राय संसार जाबोनाय बोराय बुरि, दिनैबो गामि एरियायावनो होन बहायबा टाउन जेरावखि जाया मानो माने बैसो जानाय हिनजावफोर बा हौवाफोर माने बांसिन बखिनायखौ नुनो मोनो कि मावनो रोङा, सेवा खालामनो रोङा, ओंखाम संनो रोङा, बेफोरबायदि खोथा आरो माने बायदि बायदि आरो गोबां थाबावगोन। नाथाय बेनि गेजेरावनो माखासे बै माने माइन्डसेट जाय हिनजावफोरनाव बेबायदिया नेगेटिभ खोथाया हाबबाय थायोब्ला बे न'खरनि बा बै मानसिनि सायाव एसेबाबो बोराबनाय फैगोन। बिदिनो दिनै एसे गाबोन एसे बेबायदि बुंजाबाय थायोब्ला होनजाबाय थायोब्ला मुगैनायखौल' मोनोबा बाथ्राफोरखौ, बिदियावनो गोसोआ बै न'खरनिफ्राय गोजान जालाङो। बेयावनो जुदि हौवाया जाय हिनजावनि फिसाय बेफोर मोजाङै बिसोरखौ बुरखायनानै बा बुजायनानै आरो बिनि नांनायखिनिखौ एफा एनै जा न'खराव एफर्ड खालामनो हायो बेनो होनो नाजायाब्ला उनाव लासै लासै बिदिनो गोजानाव खारलाङो आरो। दा नोंसोर बे सिमा हायदार जाय पाकिस्ताननिफ्राय फैदों, बे हिनजावनिफ्रायबो जोंनि बर' हिनजावफोरा जायफोरा फिसायखौ गारना खादों बिसोर सोलोंनो हागोन। जोंनि बर' हिनजावफ्रा गावनि फिसायखौ गारनानै थाङो, नाथाय गथ'खौबो गारफानानै थाङो। नाथाय बै पाकिस्ताननि हिनजावा 4 गथ'खौ माबायदि मोननै कान्ट्रिखौ बारबोनानै जोंनि इन्डियाआव लाबोदों, होमबा गथ'नि सायाव बिसिनाव बेसेबां अननाय दं। दा जोंनि बर' बिमाफ्राबो जुदि माबा जाहोननि थाखाय गावनि फिसायखौ गारदोंबा गथ'खौबो लांफानाया मोजां जायो। मानोना सासे गथ'आ बिमाजों जेसेबां क्ल'ज जायो बिफाजों जाया। दा बिनि थाखायनो आङो माबाफोर गोरोन्थि बा माबाफोर मोनफ्लांनाय बायसान्सआव माने आं होनदोंना बायसान्स हौवाफ्रा 80% दाय दं होननानै 20% हौवाफ्राबो थायो। दा नों बिदि गोरोन्थि खालामनानै खारनो गोसो जादोंब्ला फिसाफोरखौ गालांनो नाङा, मिथिबाय। दा बेनिखायनो आं दा लास्टआव भिडिअ'आव बुंनो सानदों कि जेसेबांनाखि न'खराव जेखि जेंनायानो फैया मानो, गिदिरनिफ्राय गिदिर फिसानिफ्राय फिसा जायखि प्रब्लेमानो फैया मानो, गोसो जायोब्ला न'खरावनो इउनिटि माने जयै सावरायलायनानै जों गासिखौबो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो। दा बेयाव न'खर बा सोरनिबा माबाफोरखौ मुगैनानै गारनानै खारलांनांगौनि दरखार गैया। दा बेनि थाखायनो आं बयबो हिनजाव माहारिनिफ्रायबो रिकुवेस्ट खालामगोन कि माबाफोर मोनसे नोंनि न'खराव प्रब्लेम जादोंबा समाज दं, रायजो दं, बेफोरबायदि बारगा खामानिखौ मावैनि सिगां नोंसोर फोरमायलायनानै बे प्रब्लेमखौ सल्भ खालामलायनो हायो। बेनि उननिफ्राय नों डिसिसनखौ लानो हायो। दा बेबायदि गारलाय खारलाय जोंनि समाजाव ओरैबायदि भिडिअफोर भाइराल जाबाय थायो। बिदि भाइराल जानायनि थाखायनो जोंनि माखासे स्टेटआव माने जोंनि लकेल एरियायावनो बांसिन मोनसे जाथि हिसाबै बिराद बदनामखौ मोनो। दा जेखियानो जाया मानो आं आंनि अपिनियनखौ होबाय, अननानै गाज्रि मोननो नाङा। हौवा जा हिनजाव जा बा जोंनि न'खरनि बयबो जों जायफोरा गाज्रि जादों, न'खराव गाज्रि बा समाजाव गाज्रि जादों, बेफोरखौ गावजों गाव सानलायलायनानैसो बेखौ सुद्रायनो नाजानांगौ। दा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। खुलुमबाय।